गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ एबसुनि गाहाय नेथारिया बर'नि दैदेनगिरि मेलेमजिबिफोरजों सावरायलायदों। मिरु एबसुनि गाहाय नेथारि मानगोनां मुरसि कनेन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव दिनै कार्बि आंलंनि दिपआव गोलाव समनिफ्राय रायजो जाबोनाय बर'फोरनि जेंना जेंसिनि सायाव बर' आफादफोरनि दैदेनगिरि मेलेमजिबिफोरखौ लानानै बिथांमोननि जेंना जेंगोनानि सायाव गुवारै सावरायलायो। मैया नाग्रिजुलि कस्तुरबा बालिका बिद्यालयाव गुणोत्सवखौ लानानै सांग्रांथि मेल जादोंमोन। बे समावनो बबेनिफ्रायबा रामदेवनि सानै मानसिया फैनानै नाग्रिजुलि बालिका बिद्यालयाव हाबो आरो गावसोर लाबोनाय लाड्डु मेथाइ बायदिखौ राननानै होयो। मैया बेलासिनि 3 रिंगासो समाव रानना होनाय लाड्डु आरो मिस्थिफोरखौ फरायसाफोरजों लोगोसे गाहाय फोरोंगिरि अनिता नायकआबो जादोंमोन। नाथाय बे लाड्डुखौ जानाय साफ्रोमबो फरायसाफोरजों लोगोसे गाहाय फोरोंगिरि अनिता नायकजों सा 15 फरायसाफ्रा हरनि 3 रिंगासो समाव गोब्राब उदै सानाय, खिनाय आरो गोबानाय जायो। राबां प्राइमारिनि गोदान बेटबारि गामिनिफ्राय गोबां बिपिएमनि एक्टिभ मावथिफोरा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएल दोलोआव जइन जाफैबाय। जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलनि गाहाय नेथारि इनचार्ज मानाव गेदेर राजु नार्जारिजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि फनिन बर', फैला जेब बरगयारि बिथांमोननि बाहागो लानायाव बिथांमोना इउपिपिएलआव हाबफैबाय। लोगोसे बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाव बसुमतारियाबो इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सिगारेट, थांखु, निसा गोनां बेसादा जोंनि देहानि थाखाय खहा गोनां। कासिबारि गोजौ फरायसालियाव वर्ल्ड नो टबाको डे सान फालिदों। 31 मेखौ मुलुगनां थांखुनि हेंथा सान महरै फालियो। दिनै बेबायदिनो कासिबारि गोजौ फरायसालियाव वर्ल्ड नो टबाको डे सानखौ फरायसालिनि फरायसाफोर आरो फोरोंगिरिफ्रा खौसे फालिदों। मख'नो गोनांदि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरिफ्रा आखाइ आखाइ बेनार लाना थांखुनि हेंथायै होस्रिखावो। भारतनि आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदीआ आबादारिफोरनि गाहाम खाबुनि थाखाय पीएम किसान आसनिखौ खालामदोंमोन आरो बोसोराव सासे थार आबादारनो 6,000 राङै हेफाजाब महरै होदोंमोन। बेनिनो 11 इनस्टलमेन्ट पीएम किसाननि 2,000 राङा दिनै आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबबाय आरो दिनै जायफोरनाव हाबा गाबोन हाबगोन होनना बिथांमोना मिथिहोदों। भारत आसामाव बीजेपीनि सरकार आरो बिटिआरआवबो बीजेपीनि लोगो सरकार। बीजेपीनि सासे सिनियर लिडार राम दाहालआ बुंनाय बायदिब्ला बिटिसिआव गावसिनि सरकारासो सोलिगासिनो दङ। अदेबानि भारत सरकार आरो आसाम सरकारानो बीजेपीजों दाजानाय सरकार। रायजो राजाफोरनि गोसो सोंलु बेरखांदों। थारैनो बिटिसिआ बीजेपीजोंसो सालायजागासिनो दङ नामा? ना फैबाय थानाय 2025 बिटिआरनि बिसायख'थियाव बीजेपीआ बिटिआरखौ दखल खालामगोन? बे मोनसे रायजो राजाफोरनि गेदेर सोंलु। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फेस्ला फावखुंगुर बिपुल राभानि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि हेंथायै फिनजाथाय होदों। बावैसो सिगां बिटिआरनि एम रनजित बसुमतारिया फेस्ला फावखुंगुर बिपुल राभानि हेंथायै खेंफोरथि होदोंमोन। दिनै बिनि फिनजाथाय महरै बिपुल राभाया गावनि जोनोम जायगा पुरनि फेरगाव थानाय गावनि न'यंआव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होयो। मख'नो गोनांदि बिपुल राभाया बियार फेरेंगानि गासै अजदखौ नंखाय होनना फोरमान होयो। मैं हाग्रामा साउलत इलेक्शन समय धरिছিলোঁ, কিন্তু মই তাত দ্বিতীয় বুলি কিনে জইন কৰা নাই। জাষ্ট মই ৰাইজৰ কাৰণে গৈছোঁ, ৰাইজক সহকাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছোঁ আৰু যিহেতু মানুহ হাঁহিব লাগে, কিন্তু মই দ্বিতীয়বাৰ জইন কৰা নাই আৰু মোৰ অধিকাৰো নাই যে ইউপিপিএলক মই বেয়া বুলি ক'ব কাৰণে। মই ইউপিপিএলক বেয়া বুলি কোৱা নাই, সেইটো দুখ লাগিছে। যিমান যি নহওক মই নিজৰে সন্তান, বিটিচিৰে সন্তান আৰু বিশেষকৈ এতিয়া যিটো বাই ইলেকশ্যন আমাৰ হ'ব গৈ আছে এতিয়া কোকলাবাৰীত, এইটো রাইজে ডিসিশন লব কাক ভোট দিব। এইটো মই বলে যে ভোট দিব এইটো কথা নহয়, রাইজে ডিসিশন লব। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।